ना हरलाय आरो जेबो नङा साइज नांलायाथ' ओरैनो मोजां नुखायो हाबा जाहैनो ओंखारदों जोंहा ओइ नै आइया सिगाङाव हेल' एभ्रिवान खुलुमबाय दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं मोनसे भिडिअ लाबोनो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआ दानिल' नंला बे भिडिअआ एप्रिलावनो बानायनायमोन आरोना ओमफ्राय आङो दासान्दि बिराद अलसिया जाबाय भिडिअ खालामनोनो भिडिअ बानायब्लाबो माने इडिट खालामनो गोसो जाया बेबायदि जायो ओमफ्राय आङो बेनिखायनो भिडिअखौनो फ्राय होनाय जाला आरोना ओमफ्राय आं थेवब्लाबो नैबे मोनसे भिडिअखौ मेम'रि थाथों होननानै बानायदोंमोन हाबा जाहैनायनि खोथामोन नालाय लोगोफोर बेनिखायनो जोङो हाबायाव गिफ्ट होनो थाखाय दख'ना नायदोंमोन आरोना नैबे बाजाराव माने बेयो बलांगुरि बाजार उइकलि मार्केट फ्राइडेआव जायो दा बेनिखायनो जों बे बाजाराव दख'नाफोरखौनो नायबाय आरो नायलांबाय थादो नोंथांमोना फैदो इथिंनो ओरैनो फैदो आब' स्र' फैजों ओंखारदो नामा फैदो होमबालाय गिफ्ट लाखांजोब्बाय नै हाबा जाग्राफ्रा एफा मोजां नुनायखौ लाजियो एफा मोजां नुदों लाजियो होनगासिनो नै गावसोरखौ खेबनायनि मा नोंसोरखौ खोन्थाबाय थागोनथ' आरो गंनै ओइ फै जोंजों बाजारनिफ्राय ओंखारबोफिनबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दा थांगासिनो आरोना जोंना टट'आ गंनै जाबाय जोंहा बिनानावजों आंजों आयंमोनजों ज'खा ओमफ्राय आइयाबो जोंजों दंमोन खिन्थु आइया दा मादैमोनजों थांदेरबाय आरोना ओमफ्राय थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि आरोना जोंनिया माने जोङो जाय लामाजों सर्टकाट जायो होनना फैदोंमोन ना बे लामाजोंहाय ओरैबायदि माने मानसियानो थाबायला आरो बेबायदि साइसनिसो जाबाय माने आवगोलावसो थाबायोमोन जाहैदों दा थाबायलानो ओमफ्राय बेबायदिनो गेजेर माने हाग्राबारि टाइपनिसो आरोना लामाया ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै नैबेवहाय मोनसे स्लुइस गेट मोनफैदों आरो ओमफ्राय आंहा बेवहाय रिल्स सिरिसो लालायबावबाय मोजां नुनानै भिउखौहाय ओमफ्राय बिदिनो फन खालाम सोंहरनानै ओमफ्राय जों दा हाबाथिलियाव सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिसोर आंनि स्टुडेन्टमोन आरोना आंखौ नुनानै लाजिबावबाय बिसोरो थाखुमाहां जालाबायबाय आरो हाबा मोनफैबाय नै हाबा लागो थांब्रैबावदो आबै ओरै होनबावो ओइ नै बैयावबो हाबा दंदां सोरनिबालाय बाव नुहुरनानै सोरलायबावो आयु मालाय बिबारा गिदिरथार
हाबा मोनफैबाय आया बिरदावखौ नायसनाखै आङो दासो सिनायहरफिनदों हाबा मोनफैबाय जों हाबाखौ मोनफैयासै आरोना माने हाबायाबो फुङावनोमोन ओमफ्राय सानसेनो रिसेपसन खालामनाय नालाय जोङो हाबाखौ मोनफैस्लाबासै ओमफ्राय दा नै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ बुजायगासिनोमोन आरो हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय हरनो नागिरबायमोन ओमफ्राय जोङो बेबायदि टाइमाव सौफैबाय आरो दा ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर जाखाबाय नैयो दा होनगोन आं ओंखाम जाबाय नै जोंहा नै आयं मोनाबो आयं मोनहा जौ नांलाय ओंखाम जानोसै खोमसि नुबाय आरो सुदेम मा ओंख्रि मोनजाखो आदानि हाबायाव दादानि हाबायाव मा ओंख्रि मोनजाखो दे खोन्थालाय रायलायबावला नों मा मोनजाखो खोन्थादो दे मिस्टि नानाबो मिस्टिबो आरो खानायाव बिबार लालायबावदोंसो जाबाय दा हेरबेनसो दा बाबा लाबोनाय आरो आयं मोनहा जौ लोंबावदोंसो जाखां लोंखां जोंहा दा नै थांनो बिदाय लाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे हौवा गोदानखौ आङो आदा जायो आरोना जोंनि आनैनि फिसाज्ला ओमफ्राय जोंहा दिनैहाय माने बाजै गोदान मोनबाय आरोना गासिबो हेप्पि बाजै गोदान मोननायनि थाखाय ओमफ्राय नैबेयो हौवा गोदाननि बिमा आनै आरोना ओमफ्राय आनैजोंबो जों बयबो बिदाय लानोसै ओमफ्राय नै आनैया आंनो बिबाजै नागिरनो दायथ' होदोंमोन नालाय आंहा नागिरनो हास्लाबासै मालाय आंनो नागिरनो खिन्थाहरनायनि सप्तासे उनावनो बाजै मोनबाय होननानै खोन्थाहरबाय आरो ओमफ्राय बेखौनो आंखौ आनैया एदावदों ओमफ्राय गावसिनाव थाङिनिबो बुंबाय थायो आनैया ओमफ्राय जोंहाबो टाइमफोरानो बिदिनो नालाय थांनायानो जालायलाङा हाबा खेराइबाल' ज' ओमफ्राय नैबे जाहैबाय बाजै गेदेर आरोना बे आनैनिनो बिहामजो गेदेर बे बाजैनि हाबायावबो फैखादोंमोन आङो आनैया बुंगासिनो नै मानो फैया नोंसोरो मानो फैया होननानै बुंगासिनो आरो जोंखौहाय आलासि जानोबो फैया बेरायनोबो फैया खमला बोथोरावबो फैया बेबायदि होनगासिनो आरो ओमफ्राय जोंहाबो होनबाय एबार फैथारगोन दे बेबायदि होननानै टाइमफोरानो बिदिनोसै नालाय लोगोफोर ओमफ्राय बिदिनो माबा मोनसे हाबा खेराइफोरबाल' ज' थांलाय फैलाय जायो आरोना फेमिलि ज'नो थाथ'दा मोजांसो नुदों मा खालामना
ओमफ्राय नैबेयो हौवा गोदाननि फंबाय आरोना आंनिबो फंबाय दा बेजोंबो बिदाय लाबाय थाथा नै थांसै जों जों गासिबो नायलागासिनो हौवा गोदाननि फंबाय बे होनदो आंसो देरसिन इनिफ्राय मोदोम गिदिर ना नैबेयो आदा गेदेर आरोना आदा गेदेरखौ लामायावसो लोगो मोननानै बेयावसो खुलुमफैबाय नै हाबा नालाय बेस्थ' थायो ओरैबा ओरै गिदिंबाय थानांगौ जायो न'नि मानसिफोरा ओमफ्राय बिसिनि गामिया बिराद मोजां आरोना गामि गोथौ ओरैबो ओरैबो दुब्लि बारि ओमफ्राय थानो माने बाया आरोना बेबायदि गामियाव बिराद मोजां मोनो थानो जास्ट बेनो माब्लाबा थांलाय फैलाय हाखु दाखु जायोब्ला एसे उसुबिदा जायो आरो गारि मथरनि बेनोल' प्रब्लेमा नङाब्लाथ' ओरैबायदि मोजां जायो बेबायदि जायगायाव थानो सोरायो थाथोंलै थांनोसै हाबा जाखांबाय अबे मा जा गाबोन सोर होनाय चक्लेटआ ओइ सुदेम सोर होनाय चक्लेटआ सोर होनाय ओरैनो हरलाय खाबाय आं ओरैनो खाबाय नै खाबाय सुदेम अबाव थांफिनगासिनो जोङो दा अबाव थांगासिनो दे खोन्थालाय न'आव हाबा जाखांबाय ने बाजै गोदाना माबायदि सुदों बाजैया मोजां ना मोजां नुदोंना नुवाखै अनलाइनसो मालाय अमा बेदर हाबा जाखांनानै थांफिननोसै लोगोफोरजोंहा नै ज'नो बिब' बिनानाव फंबाय गाखोबाय ओमफ्राय जोंना आयं हौवाबो गाखोफाबाय सिगाङाव ओमफ्राय मालाय बिमा मोना आलदा गावसिना गें आरोना बिमा ज' आलदा गाखोबाय बिसोरो ओमफ्राय एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइबबो खालामना होलांदो